Hey guys, नोंथांमोनखौ आंनि HP ग्रेजुएट चेनेलाव बरायनाय थाबाय। नोंथाङा YouTube चेनेल खुलिनो सानदों नामा? जुदि सानदों भिडिअखौ जोबजासिम नाय आरो मोजाङै सोलोंनानै ला। नोंथाङा दायो YouTube एप्सआव थांनांगोन बा अपेन खालामबाय। खालामनायनि उनाव गोजौथारावहाय नोंथांमोना राइट साइडखै मोनसे लग' नुनो मोनगोन। बेवहाय आं मार्क खालामना दिन्थिगोन नोंथांमोननो बा जुम खालामना दिन्थिगोन। बे गोजौ खनाथारनि बे लग'आवहाय नोंथांमोना क्लिक खालामनांगोन राइट साइडखै थानाय। क्लिक खालामखांनायनि उनाव नोंथांमोना बेबायदि पेजखौ लाजागोन जेराव नोंथांमोना इउआर चेनेल होनना बुंनाय मोनसे अप्शन नुदों। बेखौ क्लिक खालामनांगोन। क्लिक खालामखांनायनि उनाव नोंथांमोना दायो क्लिक खालामबाय। क्लिक खालामखांनायनि उनाव नोंथांमोना बेबायदि पेजखौ लाजागोन जेराव नोंथांमोना क्रिएट चेनेल होनना बुंनाय अप्शन नुदों। बेवहाय थुनांगोन। थुनायनि उनाव नोंथांनि चेनेला दायो क्रिएट जाबाय। चेनेल क्रिएट नाम ओंखारदों बेवहाय। दायो नोंथांनि चेनेला क्रिएट जाबाय बा नोंथाङा चेनेल खुलिनो नाजानाया जाबाय बा नायगिरनाया जाबाय। दायो नोंथांमोना बेवहाय पेननि सावगारि नुदों जेराव नोंथांमोना पेननि सावगारि नुदों। बेवहाय नोंथांमोना चेनेलनि नामखौ एडिट खालामनो हागोन।